Dahoro Basumatari biयो दिनै NGO Green Life बेयाव फुटबल बादायलायनाय दङ बेयाव दिनै बिथाङा दोंनैसो मेथाइ खननो नागिरदों आरो लोगोसे रायजो राजानि साबायखर बावहरबाय आङो SKP क्रिएशन चेनेलाव गासैखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय बेनो भिलेज बनदि पार्क गामि पस्ट अफिस सुवागपुर आरो थाना गरेस्वर गोलैयो बिनि जायगानि मुङा माने गोबां समनि उनाव माने दिनैसो फार्स्ट टाइम आङो बिदि प्रग्राम एसेबां गिदिर प्रग्राम गानो मोनाखैमोन थ' दिनैसो फार्स्ट टाइम आरो बेफोर माने ग्रीन लाइफ NGO जों लोगोसे गोमसार राजा बिथांखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो स' थेंक इउ आदा आंखौ बेसिम लिंनानै लाबोनायनि थाखाय आङो फार्स्ट टाइम रायजोफोर आं बिसिनि गोदो माने प्रग्राम खालामफेराखैमोन ओरैनो गोबां माने फिसा खालामदोंमोन आरो थ' बेसेबां माने प्रग्राम गिदिर गाफेराखैमोन आरो ओमफ्राय आङो खिन्थु मेगन नुवाखै रायजोफोर माने गोसोआव लानानैसो खननाय जायो आरो मेथाइफोरखौ माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय थ' आरो लोगोसे आंनि खननायावहाय गासैखौबो मदद होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय खननायावथ' गोरोन्थि जाखागोन मानो होनोबा मेगन नुवा मेगन मोजांफोरा मालाय लेखा नायनानै खनो आं बिब्दि नायनो रोङा अन्नानै गावनि फंबाय होननानै आंनि आदामोना निमाहा होदो आरो लोगोसे आदै मादै आइ आफा गासिबो आंखौ गावनि फिसा होननानै निमाहा होदो आरो होगोन ना रायजोफोर दे रायजोफोर खनसे आंनो खनना हो बिथां मेथाइ रोजाबनायनि सिगां जोंनि ग्रीन लाइफ NGOनिफ्राय बिथां दावहारु बसुमतारखौ गांसे आर'नाइजों जों बरायनो सानदों रायजो राजा एसे आखाइ खनना हो बिथाङा जाहाथे एसे बोलो मोनथों नै जोंना जौस्रां Come on India, let's put a ball, big piece of land. Ure come on, take some land. Ure come on India, let's put a ball. Come on India, let's put it on. Let's put it on. Let's put it on. Let's put it on. Ada belum na? Oh, nah kalian itu kan obai nih, bener mana? Thank you. Bikuran yang neo, nama yang itu kan obai, itu mana lah? Ya, mau pulang dulu ke? Sini kami ini saya biar.